So guys, first of all, thank you so much for 9k subscribers. Look for so 10k. Zathar sih look for so zalili 10k subscribers. Sim ang so here look for so next week for no so in hanya na look for so nung tamu bidin support kelamin sama tahu ini so isinar na look for so look for di video isi alada zagar na mana jeng di thang na ramu jeng jeng munse singing practice mana bo 17 January kali munse program dengar na singing program so biar fukonda ada abor zagan so binta kain munse da practice seligan binta kain so binta kain जों आबो जा जदि प्रेक्टिस थांगासिनो आरोना पानेरियाव स दायो आबो प्रेक्टिस खालामगासिनो न'आवनो ओमफ्राय न'बो खालामगोन आरो बेयाव खालामनानै हेन्स पार्टिजों लोगोसे नै जोंना सिंगारा ओमफ्राय दिनै माबाखौ गान खनगोन बिदिनो हिन्दी बर'था गाखोगोन एसामिस बाङालि आदिबासि ओमफ्राय नै गारिखौ स्टार्ट खालामगासिनो आइजों आफाजों दायो बाय बाय Dari zoom Dimakusi Bapak Dimakusi menuliskan Paneri. Orang sayang. Ini dari zoom Sofi bayi ni macam mana kusubil ni absu fish ni orang zaga ya. So lupa ni bisa dari zoom ni Paneri ni katiau sana kusubil tea state ni absu fish so bion jaga di zoom ni practice lagu for dari zoom ni apa ni hands party Sofi kabar na so dari zoom habis ni se singau. Selo. A few minutes later. Kemudian kita start dah bayar program zubai prenei bui nak program kamna. Ma program belai program practice kamna bui nak. Prime main program zagan mana 17 January no ba. Yes.
लोगोफोर दायो न'आव सफैबाय ओमफ्राय दिनै गाइस बारा ब्लग बनाय जायासै आरोना स' आइ नो दिनै ब्लगा बहुद सर्ट जागोन ओमफ्राय मेन प्रग्रामा जागोन लोगोफोर गाबोन फुकन दादों लोगोसे स' फुकन सिंगारखौ नोंथांमोना गासैबो सिनायखागौ नङा होमबा स' बिथांजों लोगोसेनो जागोन प्रग्रामा स' गाबोननि ब्लगाव नोंथांमोना फुकन सिंगारखौ नुनो मोनगोन आरोना फुकन सिंगार जाबोआ जमा रोजाबगोन स' नेना गाइस गाबोननि ब्लगखौ दिनै जास्ट बिदिनो ट्रेलार हिसाबै होबाय आरोना प्रग्रामनि ट्रेलार हिसाबै ओमफ्राय नै दायो आङो फरायगासिनो आंनिया टेबोला बिदिनो लोगोफोर ओमफ्राय नियाव फराया मालाबा ओमफ्राय मालाबा टेबोलाव फरायो ना मानोना नियाव फरायनो बिराद गाहाम नाङो आरोना गुदुं हिजोबना होनदो ओमफ्राय सबनाया जोंनिया 20 तारिखनिफ्राय माने एग्जामबो दङ आरोना स' बेनि थाखाय फरायनो गोनां जादों उपाय गैया लोगोफोर स' माथावरम जागासिनो हागोन ना हाया एग्जामाव ओमफ्राय लोगोफोर आरो 19निफ्राय दोङो जोंनिया गल्डेन जुबलि जोंनि डिस्ट्रिक्टनि आबसुनि गल्डेन जुबलि दोङो आरोना स' बेयावबो थांथारगोन खानसेयाव थांगोन आं एग्जामनि गेजेरावबो फिसा टाइम दिहुनाव थांगोन आरो लोगोफोर स' बेखौबो नेनानै थाबानो जाबाय बे भिडिअखौ ओमफ्राय दासान्दि लोगोफोर भिउआनो फायथारला माथो मा जाखो स' नोंथांमोना एसे शेयार खालामना होदो आरोना स' मोजां ना आरोना भिउ फैयाबा स' बिदिनो गाइस एसे सापर्ट खालामबावदो स' जोंनियाथ' नोंथांमोना गोबां सापर्ट दायो खालामगासिनो मानोना 10K जाथारसिगोन दायो आंनि साबसक्राइबारा स' लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामबाय था स' लोगो मोनसे गाइस नेक्स्ट इयुननि ब्लगजों लोगोसे स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर बाय बाय